Hello everyone, welcome back again. Good morning to all. बयनिसिमबो फिन खेबसे खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। जायफोरा मोजां मोनो नोंथांमोना भिडिअखौ नायलाङोब्लानो जाबाय। निश्चय मिथिखाबाय टाइटेल बा थाम्बनेलावहाय नायनानै भिडिअआ मानि सायावहाय जागोन। दिनैनि भिडिअखौ आं आपडेट हिसाबै लानानै फैनाय जादों। जोङो बयबो मिथिखागौ, आङो थेवबो फिन खेबसे बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों खारन आवगोलाव आङो बेबायदि भिडिअ आङो आपल'ड खालामदोंमोन। बेखायनो आङो दिनैबो फिन खेबसे बे भिडिअखौ लाबोफिननाय जाबाय। आवगोलावहाय बेबायदि जोङो ड्रप जानानै थानायखौ जोङो नुनो मोन्दोंमोन। नाथाय जोङो दा आगस्ट 16 तारिखनिफ्राय आरोबाव जोङो बेबायदि जोङो अपेन जाफिननायखौ जोङो नुनो मोन्दों बा स्टार्टिं जानायखौ जोङो नुनो मोन्दों। आरम्भ 16 तारिखनिफ्राय लानानै बेबायदिनो जोङो 5 नैबे सेप्तेम्बरसिम जोङो इन्टारभिउखौ जोङो सोलिबाय थागोन होननानै जोङो खोनानो मोन्दों। बेनो जाहैबाय जोंहा नैबे आसाम आत्मनिर्भर अभियान। जोङो बेवहाय गोबांफोरा बेबायदि लन ना जिथुनाखि जोङो बेकार लन होननानै जोङो मिथिनो मोन्दोंमोन। जोङो बेखौहाय जोङो गोबांफोरा बेबायदि एप्लाइ खालामदोंमोन आरो खायसेया लेंहरजादों आरो खायसेया लेंहरजायाखै बेबायदिबो जोङो मिथिनो मोन्दोंमोन ना। नाथाय जोङो दा थांनाय दिनफ्रावहाय जायफ्रा लेंहरजाबाय नैबे खेबसेयाव जोङो लेंहरजागोन ना जाया जोङो नायनोसै। जोंनो समा बेखौहाय खिथागोन। जोङो गोबांफोरानो बेबायदि इन्टारभिउखौ होदोंमोन आरो इन्टारभिउखौ होनायनि उनावबो जोङो बेबायदि ना 2 लाख रांखौ जोङो रावबो मोननो हायाखै। आरो फाइनेलि जोङो दा बेखौहाय बेबायदि घोषणा होनायखौ जोङो नुनो मोन्दों बा जोङो मिडियाफोरनिफ्राय जोङो खोनानो मोनगासिनो। 30 तारिखनिफ्राय ना जोङो बेबायदिनो 30,000 सुबुंफोराहाय बेवहाय फार्स्ट लिस्टखौहाय मोननो हागोन। बेयाव जोङो बेबायदिनो 2 लाखमोन आरो बेबायदिनो गोबांसिन दङ। 2 लाखखौ जोङो बेबायदिनो 1 लाखखौ जोङो हरफिननांगौ आरो बेबायदिनो जोङो 1 लाखजों जोङो खामानि मावनांगौ। जोङो बेखौहाय जोङो मिथिनो मोनखादोंमोन ना। जायफ्रा सर्टलिस्ट जाबाय बा लेंहर जाबाय मैयानिफ्रायनो आरम्भ जाबायना इन्टारभिउआ माने स्टार्टिं जाबाय। जोङो जेन नैबे खेबसेयावबो बेबायदिनो जोङो लेंहर जायो। जोङो बेबायदि रेजिस्टार मबाइल नाम्बारखौहाय जोङो अन लाखियोब्लानो जाबाय। बेवहाय बेबायदिनो अफिसनिफ्राय SMS बा बेबायदि फन कल्सफोर जोंनि गेजेरावहाय फैनो हागौ आरोना बे साननैसोनि भितराव। दिनै मैया 16निफ्राय लानानै 5 खालारनि भितराव बेबायदिनो इन्टारभिउआ जाबाय थागोन। जोङो लेंहर जायोब्ला मोजाङैनो बाथ्रा ना। जायफोरा एप्लाइ खालामदों आरो बेबायदिनो दाउ अमा हांसो बायदिसिना पिगारिनिफ्राय लानानै ना गोबांथार बेबायदि बेवहाय दङ। जायफोरा मोननो थाखाय वेट खालामनानै दं ना थाबैनो मोनगोन। बिदिब्ला आङो एसे क्लिप्सखौ दामनानै होलांनि। आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै दिनैनि भिडिअखौ। बे क्लिप्सखौ होनानै आङो भिडिअखौ फोजोबगोन आरोना। बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो एन्ड खालामनाय जाबाय। गोजोन्थों, बाय। নিৰ্ভৰশীল অসম অভিযান এই স্কিমটোত আমি 2 লাখ টকা কৰি এজন নিবনুৱা যুৱক যুৱতীক নিজৰ উদ্যোগ স্থাপন কৰাৰ বাবে আমি সহায় কৰিম। এনেকুৱা এটা আঁচনি আছিল। 1 লাখ ঘূৰাই দিব, 1 লাখ ঘূৰাই দিব নালাগে। তাৰে যিটো প্ৰথম পৰ্যায়ৰ ইণ্টাৰভিউ আছিলে সেই ইণ্টাৰভিউটো সমাপ্তি হ'ল। এতিয়া 1:2 অৰ্থাৎ প্ৰথম বছৰ আমি 30,000 লোকক যুৱক যুৱতীক এই সহায়টো কৰিম আৰু তাৰ পিছত আমি আৰু 70,000 ল'ৰা ছোৱালীক কৰিম দ্বিতীয় পৰ্যায়ত। প্ৰথম পৰ্যায়ৰ যিটো 30,000 ল'ৰা ছোৱালীক আমি সহায় কৰিম তেওঁলোকৰ জিলা পৰ্যায়ৰ ইণ্টাৰভিউ 16 আগষ্টৰ পৰা আমি আৰম্ভ কৰিম আৰু 5 ছেপ্টেম্বৰত আমি এই ইণ্টাৰভিউটো সমাপন কৰিম আৰু 30 ছেপ্টেম্বৰত আমি 30,000 যুৱকক 2 লাখ টকাৰ যিটো আঁচনি সেই আঁচনিৰ অংশসমূহ আমি বিতৰণ কৰিম।
আৰু জিলা উপায়ুক্তসকলৰ লগত এই বিষয়ে আমি ডিটেইল আলোচনা কৰিলোঁ যাতে কোনো ক্ষেত্ৰতে ক'তো খেলিমেলি নহয়।